long live, long live, long live. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB long live, Long live, long live. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB Derhasad, Derhasad, Derhasad. APB Derhasad, Derhasad, Derhasad. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB Zindabad, Zindabad, Zindabad. APB long live, Long live, long live. APB long live, Long live, long live. APB long live. Long live, long live. Goजोननाय थाबाय। अन्नानै जिरायनो हागोन। आरोबाव सासे व्यक्तिखौ जोङो सन्मान होबावनो इच्छा खालामदों। जेरैहाय जोंनि एक्स प्रिन्सिपाल सारखौ जोंनि बोसोनगिरि हिसाबै जोङो सन्मान होदों। लोगोसे आदा जुटेल दैमारि जोंनि गेजेराव दङ। बिथाङा सासे सार्भिस हल्डार, थेवब्लाबो बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैदों आरो बिथांनि नुजाथिनाया जोंनो बोलो होदों खामानि मावनो थाखाय। बिनिखाय बिथाङा आदानोबो गांसे फालि होनानै बरायनो नाजावनानै लानो एबा सन्मान होनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। बिथांखौ जोङो भाइस प्रेसिडेन्टआव थांखिनानै लाबोदों। মই অনুরোধ জনাইছো বাৰকা ডাঙৰীয়া, আপোনাকো আমি ভাইস প্ৰেচিডেণ্ট হিচাপে আমাৰ প্ৰাইমাৰী কমিটিত আপোনাকো আমি আদৰি ল'বলৈ ইচ্ছা কৰিছো, আপোনাকো দায়িত্ব দিবলৈ ইচ্ছা কৰিছো। दानिया जों आफादगिरि बिथांखौ जोङो बरायग्रोदोनि। थानेश्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि आमरुस नार्जारी, होबाय ना? अब्ला जोङो फैदो नवीन मुसाहारि भाइस प्रेसिडेन्ट। आरोबाव जों बरायनि भाइस प्रेसिडेन्टआव आलफ्रेड दैमारि। आरोबाव जोङो बनायनि भाइस प्रेसिडेन्टआव जनाथन हाज'वारि, पूर्ण दैमारि, बारका मार्दी। दानिया जोङो फोर्थ सेक्रेटारियाव बरायनानै लानि जिस्केल नार्जारि, अरखिगोरा नार्जारि, बिपुल बर', प्रफुल्ल बसुमतारी। दानिया जोङो अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव बरायनि नयन दैमारि, मिजिं दैमारि, नमित बसुमतारी, गोमसार दैमारि, जेफारसन नार्जारि। दायो जोंहा बेयाव प्रेजेन्ट दङ 16 आरो साथामा एबसेन्ट। 19 जोन 19 कमिटिखौ साब्रै साबा आरो 6 जोन 10 जोननि गेजेरावल' दाफुंनो हायो। नाथाय जों बियो जोंनि गिदिर देरहासारनाय। जोङो 19 जोन व्यक्तिखौ लानानै दिनै प्राइमारि कमिटिखौ जोङो गठन खालामनो हादों। बे प्राउड फिल। दायो जेनेरेल सेक्रेटारिनि आखायाव गांसे फाइल गथायनानै बिथांनो बिबान होनो थाखाय आङो जोंनि स्पक पार्सन बिथांखौ आङो गुरैयै खावलायदों। हामबायसै, नोंथांमोना गावबा गाव जायगायाव जिरायनो हासिगोन। आफादगिरि बिआर नाब्ला सार बिथाङा दिनैसिमबो बिटिआर सुक्तियाव साइन होनानै जोबथेसालियाव थानो गोनां जादों। दिनै जोंनि गोबां लोगोफोरा केस उइथड्र जायाखै। 64 जन एनआइ नांनानै जोबथेसालियाव थानो गोनां जादों। बाहेरायाव थानाय दावहारु लोगोफोरा दिनैसिमबो केस जोबाखै। गोबां गावनि प्रपार्टिनिफ्राय फानग्लुं फानग्लुं खालामनानै केस दिनै सालायबाय थानो गोनां जादों। बेबायदि जाथायफोरखौ दिनै जों नुदों। आरो थोंजोङैनो जोङो जेब्ला गुबुनारिनि हाथियार लाग्रा संगठनफोरजों जों सावरायदों, बिथांमोननिफ्रायबो जों बुजिनो मोन्दों दिनै आनलाया आपाया सुक्ति खालामखांनायनि उनाव बिसोरनि अबस्थायाबो गाज्रि। बिथांमोननिफ्रायबो मोनसेबो केस उइथड्र जायाखै। बिथांमोना जिखिनि खोथा मोन्दोंमोन सोरखारनिफ्राय बे मोनसेबो दिनै मावफुं जायाखै। बेवहाय दिनै जोङो खावलायदों आरो जोङो बिथांमोनखौ मोनसे खोथा सोंदों
बैथि समफोराव थांनाय समफोराव बारलांनाय समफोराव जेब्ला इलेक्शन फैयो नोंथांमोना माबायदि सम बारहोयो नोंथांमोनखौ माबायदियै जोथोन लायो पलिटिकेल पार्टिफोरा जों जेब्ला सोंदों बिथांमोना जोंखौ बुंदों जे मोनफ्रोमबो पार्टिफोरा जोंखौ इलेक्शन टाइमाव ओरैबायदि केयार खालामो जोंनो थाखा फैसा होयो जोंनि कलबो रिसिभ खालामो जोंखौ कल बेकबो खालामो बिनिफ्राय जेब्ला देरहालांबाय जोंखौ रावबो फात्ता खालामा बेबायदि बाथ्राखौ जोङो रोखायै फोरमायना लादों अब्लाना जोङो सिदायै मोनसे बाथ्रा बुंदों दे होमब्लालाय जोङो बिटिसिआव हाथियार लाग्रा जेसेबांखिनि संगठनफोर दङ जायफोरा सुक्ति खालामबाय जों बयबो लोगो नांनानै जों मोनसे गोदान पलिटिकेल पार्टि जोनोम होनो जेराव दिनै नोंथांमोना सुक्तिनि उनाव समयसा दङ जोंहा समयसा दङ बे समयसाखौ समाधान खालामनांगौबा जोङो राजखान्थिनि लामाजों आवगायाब्ला जोंनि बे समयसाया जोङो 500 बोसोर थांनानै थाब्लाबो जों फोजोबनो हानाय नङा होननानै जों जेब्ला सावरायलायदों बिथांमोनाबो जोंखौ गोसो सिंनिफ्राय बरायदों आरो जोंनि बे थांखियाव बिथांमोना मदद होनो जोंखौ आवगायदों दिनै जों मोनसे एग्जाम्पल होदों हाग्रामा महिलारिया बिएलटि महरै जुजिनानै बिटिसिखौ सुक्ति खालामनानै लाबोबाय बिथाङा सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो बिएलटिखौ सिफायनो गोनां जाबाय बिथाङा एक्स बिएलटि जाबाय आरो बिनि उनाव बिथांमोनाबो गोबां केसफोर दंमोन जेरै सुक्तिनि उनाव एनडिपिफोरा दङ बिएलटिफोराबो दंमोन नाथाय बिएलटिखौ फोजोबनायनि उनाव बिथांमोना बिपिएफ फर्म खालामबाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि हान्जा जोनोम होनानै बिथांमोना इलेक्शन गेलेनानै पावाराव बिटिसिआव जिरायबाय आरो गावनि आखाइजोंनो गासैबो समयसाखौ समाधान खालामनानै लाबाय होननानै जोंनि ग्रुपफोरजों जों सावरायलायदों आरो बेयो थारैनो मोनसे सैथो जारिमिन बेवहाय जोंहा समयसा दङब्ला जों गुबुननि मानो आथिं हमनो जोंनो सिस्टेमाव थागोन गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जों दानि होननानै जों जेब्ला रिक्वेस्ट खालामदों बिथांमोना जोंखौ 100% खोथा होनानै जोंखौ आवगायनो थिनदों आरो दिनैनि तारिखाव अलमोस्ट फाइनाल जानानै दङ आरो बेखौ दिनै बारग' एनडिपियाब्ला नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ मानि थाखाय हादों बिटिसि होननानै बुङोब्ला 75% रिजार्भेसन एसटिनि थाखाय आरो 25% रिजार्भ जेनेरेलनि थाखाय माने जोंहा 40टा समस्ति दङ 40टा समस्तिनि 10टाया जेनेरेलनि थाखाय आरो 30टाया एसटि रिजार्भ बेयो एसटिफोरनि थाखाय बेखौ लानानैनो नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ पलिटिक्सखौ आवगायलांनो नागिरदों राजनितिखौ दिनै आवगायलांनो नागिरदों बेवहाय जों दिनै आखाबादि बेवहायनो दिनै बेबायदि पलिसिया जोंजों थानायखाय नैबे सपनगाव प्राइमारिखौ दिनै जों आवगायबोदों दानो थाखाय आरो जोङो खाफाल गोनां होननानै नोंथांमोनखौ बुंगोन आरो नोंथांमोनखौ जों साबायखर बावगोन जोनोम जानाय समनिफ्रायनो नोंथांमोना गाव गावखौ प्राइमारि फाउन्डार हिसाबै गायसननानै लानो थाखाय नोंथांमोना जोंजों लोगोसे हेफाजाब खालामदों आरो दिनैनि बे साना जानो हागौ दिनै जोंनि आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदि जागायजेननाय समाव जोङो खम सुबुंजों जागायनानै फिनिशिंखौ जुदि जोङो लाख जननि गेजेराव खालामनो हायोबा बियो बाख्नायथाव जागायजेननायाव लाख जानानै जुदि फिनिशिंआ जुदि खम सुबुंजों जाहैबा बियो जोंनि थाखाय मोजां नङा होनना बुंनाय बायदि आं सानो नोंथांमोना दिनै खाफाल गोनां आरो जारिमिननि मोनसे बाहागो नोंथांमोना जानानै थागोन खारन फैबाय थानाय समाव नैबे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिया गोबांथार खामानि मावलांगोन